दिनै आं नोंथांमोननो मानि मुनि गेदेर उन्दै हाग्रा मैगंनि रोसिखौ सामुसेहै लोङोब्ला मा मा मुलाम्फा मोननो हायो बेनि बागै फोरमायगोन। खुदियाफोरानो जा एबा गेदेरफोरानो जा बयनिबो थाखाय मोननैसो टिप्स आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो आरो बेल महरावबो थुनानै लाखादो। फै जों मिथिना लानि बे हाग्रानि मैगङा जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव देहानि थाखाय माबादि गोनांथि आरो गुन गोनां। फुंबिलिनि खालि उदैयाव मानि मुनि गेदेर उन्दै यानो जा, नाथाय फिसा मानिमुनिया बांसिन गुन गोनां। जायखिजाया बेखौ फुना लाबोना देग्लिनानै सामुससे रोसि दिहुनना लादो आरो फुंनि जेबो जायैयाव लोंदो। नुगोन नोंथांनि गोसोखां गोहो एबा मेम'रि केपासिटिया लासै लासै बांबोगासिनो। उन्दै उन्दै खुदियाफोरनो खालि उदैयाव सामुससे दौवोब्ला नोंथाङा खुदियाफोरनि गोसोखां गोहोखौ नुनानै गावनो गोमोगोन। जुदि बेजों लोगोसे ब्राह्मिन मैगंनि सामुससे रोसि माने बिदै लगायना लोंनो हायो अब्ला बिनि गुना 100 गुन बांगोन। नोंथाङा गावनि फिसानि थाखाय एसे खस्थ' खालामनानै सानफ्रोमबोनि खालि उदैयाव दौलाय मोजां फिथाइ मोनगोन। जानो लोंनो गोसो गैयै मोजां खहाब गोनां ओंख्रि संब्लाबो खुगायाव थावनाय मोनै एबा ओंखाम उखैयै जायोब्ला सामुससे फुंबिलि समाव खालि उदैयाव लोंदो। लासै लासै जानो खहाबनाय जालांगोन। उदै साफ्रेना साबाय थानायफोरावबो सानसेयाव सामुसथाम लोङोब्ला लासैनो गाहाम जालांगोन। मानि मुनि हाग्रा मैगंखौ मेसें बोथोराव मोननो गोरलै, नाथाय दैज्लां बोथोराव मोननाया गोब्राब। बेखायनो दैज्लां बोथोरनि समाव मोननाय बायदि टाबआव गायना फुल बायदि साजायना लाखिनो हायो आरो सामुससे रोसिनि थाखाय गांब्रै गांबा बिलाइआनो थोजासे। जों नुनो मोनो गोबाङानो न'खराव गोबां समायना रमायना गाबनि फुल बिफां टाबआव साजायना दोनो। नाथाय नुनायाव समायनाब्लाबो बेफोर हगारनाय बारहावाया जोंनि देहानि थाखाय गोग्गो नङाबो जानो हागौ। फारसेथिं मानि मुनि हाग्रा मैगंनिफ्राय गनाय बारहावाया जोंनि सुबुं देहानि थाखाय गुन गोनां। उन्दै खुदियाफोरा फिलौ एबा किरमि जायोब्ला सानथाम दौना नाय। लासैनो किरमिया सुग्लायलांगोन। जों मोनथिस्लाबै मालाबा जोंनि थैया गुबुंले जायो। अब्ला बे थैखौ सोदांनो थाखाय खालि उदैयाव गांबा गांद' सावसोमना जा। ब्लाड पिउरिफायरनि खामानि मावगोन। लोगोसे मेगननि नुनाय गोहोआबो बांगोन। सोरनि देहायाव माब्ला मा बेराम जायो मोनथिस'आ। माब्लाबा हासुनायाव आलौब्ला मानि मुनि रोसिखौ खालि उदैयाव सामुससे लोंदो। इउरिनारि इनफेकसन हासुनायाव आलौनाया खारगोन, लोगोसे थाबथानायफोराबो क्लियार जागोन। गोदोनि आबै आबौमोना बेफोर बादि हाग्रानि मैगंफोरखौ जानाय लोंनायाव सानफ्रोमबो बाहायोमोनखायनो बिसोरनि देहाया बेराम गैयै गोग्गोमोन आरो जिउआबो गोलाव जायोमोन। बेखायनो आंगो नोंथांमोन, ओरैनो मोननाय मानि मुनि बिलाइखौ बाहायना देहाखौ बेराम गैयै गोग्गो खालामना लादो। लोगोसे भिडिअखौ शेयार खालामना गुबुनखौबो मिथिहोदो। उननि भिडिअआव लोगो मोनफिननाय मिजिंजों दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। लोगोसे आं नोंथांमोननो जोबनायाव बेखौबो फोरमायहरो दि आङो फैबाय थानाय समफोराव माखासे हाग्रा मैगं बेफोरखौ लानानै भिडिअ खालामगोन, जायफोरानोखि जोंनि देहानि थाखाय जोंनि बेराम होबथानायाव माखासे खामानि मावो। बेखौ जाहाथे
आं नोंथांमोनजों शेयार खालामोब्ला नोंथांमोना थाबैनो मोननो हायो। बेनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल महरावबो थुनानै लादो, जाहाथे आङो आपडेट होनाय लोगो लोगोनो नोंथांनि सेराव थोंजों सहैयो।